जोंनि बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय 7 कोटि रां मोनदों सेंसन आरो बिनि थांखियानो जादों हाग्रानि बेरेखौ माने मौ बेरेखौ लाबोनानै न'आवहाय फिसिनाय जायनि जाहोनाव जों बेखौ गोदै जांख्रिथाय होननानै बुंदों। गोदै जांख्रिथायनि गुबै मोनसे थांखियानो जादों गुबुन मोनसे थांखियानो जोंनि बर' समाजावहाय गाव सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानाय खामानिफोरखौ जों दाबो मावनो रोङाखै। नंखायनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि गेजेरजों आरो एनजिअफोरनि गेजेरजों बेरेखौ माबोरै फिसिनांगौ आरो जों माबोरै सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हायो बेखौ लानानै दिनै जोङो बे ग्रिन रिभलिउसनजों लोगोसे जोंनि जा सुइट रिभलिउसन बेखौ दिनै बिटिआर सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि आखाइजों लन्च खालामनांगौमोन खिन्थु बिथाङा गैयैनि जाहोनाव जोङो डिपार्टमेन्टनि इएम घनश्याम दास मानव गेदेर बिथांनि आखाइजोंनो लन्च खालामनाय जादों। फाइनान्सियेलि जोंथ' गभर्नमेन्टआ रेडिखा इकुइपमेन्ट्स मेटेरियेल्स इनक्लुडिं द मानि माने फैसा जों बेसादजों मानसिनि मरेलिटिजों जोङो हेल्प होनो नाजागासिनो दंखायो आरो होबोदों दा होनोबो थांगासिनो दं। नंखायनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानो हानाया गावबा गावनि सायाव सोनारो। जों साफ्रोमबो जुदि मावथि जायाब्ला नोंथाङा जेसेबां कोटि रां लाया मानो बा रां मोना मानो सरकारनिफ्राय जों साक्सेसफुल जानो हानाय नङा। थेंक इउ।